जे जों रिहाब सेन्टाराव दोनोब्लानो थारमाने हामा आरोखि हामो येस हामो खिन्थु बिनिफ्राय लाबोखांनायनि उनावबो जोंहा माखासे जोथोन लानांगौ दङ जों सावथुनखौ गांसे बिजाब महरैबो जों सोरजिनो हायो आरो सावथुनखौ जोङो गांसे बिजाब महरैबो फरायनो हायो मानसियासो गाज्रि राजनितिया खुनुदिन गाज्रि नङा दा बेयो मोनसे जोंनि हादोरखौ जौगाहोनाय समाजखौ जौगाहोनाय ओनसोलखौ जौगाहोनायनि मोनसे सिस्टेम बलिउडनि सावथुनानो टलिउडनि सावथुनानो होन नंगौ मालाबा समाव सासे मिनिस्टारखौबो सेन्देला लायो स' मिनिस्टार खिन्थु मिनिस्टार बियो खिन्थु बे फेलिंसो दा बेनि ओंथिया बे नङा जे साफ्रोमबो मिनिस्टारा गाज्रि होमबा जेसेबां मिनिस्टार दङ गाज्रि मोननांगौमोन बे सावथुनखौ बा सावथुन खालामग्राखौ स' हमना ला बे चेयारमेननि मोनसे केरेक्टार होनाय जादों दा बेनि ओंथिया बे नङा जे चेयारमेनफ्रा बेबायदि साफ्रोमबो चेयारमेनफ्रा बेबायदि नङा बेखौ होनाखै दा दिनैनि दिनाव फुजा बोथोर गोबां जायगायाव दुर्गा फुजा जादों गोबां जायगायाव लक्ष्मी फुजा जादों बे दुर्गा फुजानि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओनसोलनि साफा साफा ससियेल वर्कार सोरबा मास्टारा जादों सोरबा प्रफेसारा जादों बा गावखौनो माने सासे आं ससियेल वर्कार होननानै बुंना लाग्रायानो जादों जोंथ' नायबा नुबाय बेयाव जौनि दखान जायो जुवानि दखान जायो आरो जोंनि गोबां लाइमोनफ्रा मा खालामो फुजा मेलानिल' असिला लानानै दै फुजा मेलानिल' असिला लानानै उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'फोर बिसोर फुजा मेलानि खाथि खाला बहाबा दुब्लिबारियाव बहाबा लामा खनायावसो थानानै बिसोर मा जौ लोंबाय थादों सिगारेट सोबबाय थादों गान्जा सोबबाय थादों बेयावनो गोलैनानै थादों अखानायै भिडिअबो ओंखारदों स' होमबा बे फुजा मेलाखौ जोंनो मानो नांगौ सोरबा सासे मानसिया जुदि ओंखाम जाखांनानै गय जानो लुगैनानै सोरनिबा बारियाव गय थाइसे हाननानै जाहैब्लाबो बेखौ अखानायै गामियाव मिटिं खालामनाय बिजिरनाय बेबायदिनो सोरनिबा दाउ खावनायानो होन सोरनिबा बोरमा खावनायानो होन माबा मोनसे खावनायानो होन गामियाव बेखौ अखानायै बिजिरोमोन बिजिरनानै बेखौ साजा होयोमोन आरो जुदि दाया खोब गिदिरबाथाय बेखौ वार्निं होनानै दोनोमोन सेकेन्ड टाइम जुदि नोङो बेबायदि खामानि मावोब्ला नोंखौ गामिनिफ्राय होखारनाय जागोन बा बैकट खालामनाय जागोन गाज्रि भिडिअ भाइरेल जादों येस नुदों नायदों दाना बे गामियाव बे आइजोखौ बे हिन्जावसाखौ माबोरै दोनखो नङा होमबा थ' बिनि सायाव जेबो बिजिरनाय गैया रावबो जेबो बुंनाय गैया बिजिरनाय गैयाबा रावबो जेबो बुंनायानो गैयाब्ला स' मानो मानिनो बा बे खामानिखौ बियो मानो गारनो फोथायलायनाय मानिलायनाय बे बुस्थुआ गैयिनि थाखाय दिनैनि दिनाव जों रावखौबो जेबो बुंनो हाला आरो आंनि बुंनायखौबो रावबो खोनासंलिया बरन्स एखनबा मा जायो नैबे मोनसे ओरैबायदि गाज्रि मोनसे माबा हाबनानै दं जोंनियाव जे जोंनियाव गामि खनायाव थानाय सासे खामला हाजिरा मावनानै जानाय नैबे मानसिनियावबो पलिटिक्सनि एम्फौआ हाबनानै दङ थ' बर' बिजों फरायोब्ला माने गथ'आ गोरों जाया बे मोनसे कनसेप्टआ दङ खिन्थु दिनै फैयै फैयै आं बेखौ खमायलांनायसो नुदों अब्लाथ' नोङो मास्टार जानांगौनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव बर' बिजों फरायोब्ला साबसिन जाया होनबा इंराजि बिजों फरायनायनिख्रुइ खारन जोंनावथ' इंराजि बिजोंनि गभर्नमेन्ट स्कुल गैया बे समाजारि बिजोङाव जों नुनो मोनो जे बर' आइजो खारनाय गुबुनाव दैखारलांनाय सोरनिबा फिसा थाखानाय हिन्जाव गोमानाय दा बेफोर जोंनियावबो नैबे जोंनि निउस चेनेलावबो बेवहायबो गोबां बेफोरबायदिनो जोंनाव फैयो निउस दा बे बिथिङाव मानि थाखाय बे गले गले बेफोर जाबाय थादों थ' जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बिहामजोफ्रा जोंनि बिफाफ्रा जुदि दिनैनि दिनावहाय जेबो जुदि धोरोमजोंनो जुदि सोमोन्दो लाखियाब्ला थ' बियो आवसारि जाखागोन बे मोनसे आवसारि जाखागोन जायहा थाखा फैसा दं जाय माने ओरै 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 गोदान बोथोरनि बैसागोनि मागोनि ओरै बेरायहैनो लाङो जायनाखि मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो थ' बेबायदि फिसाइ नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरोखि बिमा दुर्गाया बिमा लोखिया बे बुङाखै आंनि फुजाखौ नोंसोरो 15 दिन खुलिनांगौ माबा फालिनो नांगौ आंनि मुङै 15 दिन नोंसोर फुजा खुंनो नांगौ नङाबा अरथारजोबगोन आं माने बिमा दुर्गाया बुङाखै